गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानैनो फंनैसो बाथ्रा सावरायगोन। थांनाय समाव गुवाहाटी कटन कलेजाव फरायनो थाफैनानैबो सानै लाइमोना, सानै सिख्लाया सुइसाइड जानानै थैनायखौ जों नुनो मोनदों। सासे सिख्लाया मोजां मोनलायनायनि लैथोआव गाव हारसिंनो गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय। आरो दिनै जों सासे नुबोदों, जोंनि गेजेराव सासे लाइमोनखौ डक्टर, बेबो गाव हारसिंनो सुइसाइड जानानै थैनाय। दिनै जोंनि लाइमोनफोरा गुवाहाटी कटन कलेजाव फरायनो थाफैनानैबो न'आव थांनानै सुइसाइड जाहैयो। दिनै सासे डक्टराबो डक्टर मुं मोननायनि उनावबो सासे सिख्लाया सुइसाइड जानानै थैनो गोनां जायो। मानि थाखाय? दिनै सासे मानसिया, सासे लाइमोना मायबा मोनसे सिमां सुजुनानैसो डक्टर फरायो, नङाब्ला इन्जिनियार फरायो। दिनै लाख' लाख' मानसिनि गेजेराव साबेसे मानसिया डक्टर इन्जिनियार जायो? गोबां खम मानसिया। दिनै बैफोरबायदिनि गेजेराव सासे डक्टर ओंखारनायाबो जोंनि गेजेराव सुइसाइड जानानै थैगयो। कटन कलेजाव फरायनो चान्स मोननाय लाइमोन सिख्लायाबो दिनै मोजां मोननायनि लैथोआव सोरजोंबा फाननाय जानानै सुइसाइड जानानै थैनो गोनां जायो। बेसेबां दुखुनांथाव। जोंनि बर' हारिनि गेजेराव एसेबां मोजां मोजां फरायनाय गोरों मानसियानो सुइसाइड जानानै थैनानै थाङोब्ला बाथ्राया दुखुनांथाव नंगौना नङा? दिनै डक्टर मुं लानाया सहज बाथ्रा नङा। दिनै सासे डक्टर मुं लानायनि उनावबो सुइसाइड जानानै थैनो गोनां जायोब्ला, एसेबां सिमां सुजुनानै दिनै डक्टर मुं लाबाय, बेनि उनाव सुइसाइड जानानै थैनो गोनां जायोब्ला बाथ्राया दुखु नंगौना नङा? ना जोंनि लाइमोन सिख्लाफोरा गुबुनजों फाननाय जानानै थैनो गोनां जायो? आं बुङादि मानसिया सुइसाइड जानानै थैया। नंगौ, मालानि समाव मा जागोन जेबो बुंनो हाया। मालाबा गाव हारसिं सुइसाइड जानाबो थैनो गोनां जागोन, नङाब्ला जों सोरनिबा फानदायनायावबो सुइसाइड जानानै थैनो गोनां जागोन। गाव स्ट्रं थानो रोङाब्ला, गाव साबधान थानो रोङाब्ला। दिनै एसेबां गोरों गोरों बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि गाव हारसिंनो सुइसाइड जानानै थांनो गोनांब्ला जोबोद दुखुनांथाव। हौवाफोराथ' थैया सहसाव। थैयो नामा? थैया। सोरखौबा थैनाय नुदों नामा? सोरबा हौवाफोरखौ, सेंग्राफोरखौ सहसाव बेफोरबायदि सुइसाइड जानानै थैनाय नुवाखैना? लाइमोनफोरनि गेजेराव मा जादों? गुबुन हारिजों, गुबुन मानसिफोरजों जोंनि गोरों गोरों सिख्लाफोरा फानदाय जामारदों नामा? माबा मोनसे खालामजामारदों नामा? बायध्य जादों नामा थैनो गोनां? जोंनि बर' लाइमोनफोरा दुखु मोनो, साननो गोनां। माखासे जों जाबायदि नुदों, गोबां साननो गोनां। मानो बेफोरबायदि जादों? दा मा होननानै बुंबावनो? एसेबां सिमां सुजुनानै फरायनायनि उनावबो बेफोरबायदि सुइसाइड जानानै थैयोब्ला बुंनांगौ जेबो गैला। काहानिया मा, जाथाया मा, बेखौथ' जों बुंनो हानाय नंला। आरोबाव बर' हारिनि गेजेराव जोबोद दुखुनांथाव जाथाय। बर'आनो बर'नि सुथुर। दिनैनिफ्राय नङा, गोदोनिफ्रायनो, जों उन्दैनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव सोरबा मोजां बाथ्रा बुंनो ओंखारबाय, एबसु पिटिसि, मोजां मोजां समायना समायना गोजौ गिदिर गिदिर सेंग्राफोर बै समनिफ्रायनो बर'जों बर' बुथारनानै गारहरबाय। आरो दिनैबो जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैबो जोङो नासयलायो। दिनैबो जों बर'जों बर'नो सुथुर, जों बर'खौनो गिनांगौ। दाखालि बावै मैयानि भिडिअ आं नुबाय, आदामोन NLFBनि बाथ्रा बुंनाय। मोजाङै खोनासंदों आं, बिथांमोना मा बुंदों। गावसोरजों गावसोरनि गेजेरावनो गिनांगौ। मानो होनोब्ला खावसेया बबावबा दंहैयो, बायदिसिना खामानि मावनानै जादों। अब्ला नाया मानो बर'जों बर'नो माबायदि, सोरखौ फोथायनो, सोरखौ फोथायनानै मा खामानि मावनो? जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गावनो सिनायलायाब्ला सोरखौ फोथायगोन? सोरखौ फोथायनानै मा बाथ्रा बुंगोन? दिनैनि दिनाव सोर हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारमारदों? सोर गावनि उदैनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों? रावखौबो फोथायनो हाया, जाबायदि जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों। आङो बर' हारिखौ गाज्रि बुंनो साना, बुंनोबो लुबैया। नाथाय जों जाबायदि नुदों, गुबुन हारिखौसो गिनो गोनां गैबावा बायदि, बर'जों बर'नो जाबायदि सुथुर,
बिथां आदा NLD मोना जाबायदि बाथ्रा बुंदों, बिथां एम बाथाखौ हमना लांखांनायनि उनाव जा स्टेटमेन्ट होबाय दङ, जोबोर साननो गोनां, जोबोर गिनो गोनां। बोरैबा सानोब्ला आरो ना, हारिनि बागै बोरैबा सिंजों सानोब्ला माने रावखौबो फोथायनो हाया। सोर मानि थाखाय खामानि मावदों फोथायनो हाया, बेफोरबायदि जानानै दङ। आंनि नुहुरनायाव गिनो गोनां जानानै दङ बर' हारिनि थाखाय, गावजों गावनो गोदोनिफ्रायबो आरो दासिमबो। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।